खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान खन्थाइ दोंसे फरायथिनो आखायाव लादों। नोंथांमोना जायफोरा खन्थाइ खोनासंनानै मोजां मोनो बिथांमोना अननानै खोनासंलांदो आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानैबो होबानो जाबाय लोगोफोर। खन्थाइनि मुङानो जाबाय बिदाय। बैराबफ्लाङो आं नोंखौ माब्लाबा, बैराबफ्लाङो आं नोंखौ माब्लाबा, नाथाय बे बैराबनाय आन्दोआवनो थाखोमायो आंनि नोंखौ अननायफोरा, नाथाय बे बैराबनाय आन्दोआवनो थाखोमायो आंनि नोंखौ अननायफोरा। नोंनि आंखौ गाबज्रिनाय जंखायनाय आरो बायदि फावथिनाजों मिनिहोनायफोरजोंनो आंनि सानफ्रोमबोनि फुंबिलिया सोरां जायो। नोंनि आंखौ गाबज्रिनाय जंखायनाय आरो बायदि फावथिनाजों मिनिहोनायफोरजोंनो आंनि सानफ्रोमबोनि फुंबिलिया सोरां जायो। सानफा एफा अननाया बारा जायो, सानफा एफा अननाया बारा जायो। बिदिनो सानफोराबो आंखौ सानफा एफा बिदाय होलाङो। आं मानोबा नोंखौ आंनिफ्राय गोजानाव मोनदांदों। आं मानोबा नोंखौ आंनिफ्राय गोजानाव मोनदांदों। समनि थिननायाव, बोथोरनि बिलिरनायाव थारै नों जामारसिगोन नामा आंनिफ्राय गोजानाव? समनि थिननायाव, बोथोरनि बिलिरनायाव थारै नों जामारसिगोन नामा आंनिफ्राय गोजानाव?